Good morning लोगोफोर खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। लोगोफोर आं सानैसो भिडिअ लानानै फैनो हायैनि खारना जाहैबाय जोंनि जायगायाव गोबां बारहुंखा आरो सारअन्थाइ आरो अखा हानायनि जाउनाव जोंनि जायगायाव कारेन्ट गैयैनि जाउनाव आं मबाइलखौ चार्ज होनो हायाखैमोन लोगोफोर। बेखायनो निउसखौ कालेक्ट खालामनो हायाखै लोगोफोर। लोगोफोर दिनैनिफ्राय जागायफिननोसै। दिनै फुंनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया आसाम कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट मिस्टार रिपुन बरा बिथाङा गावनि कंग्रेस हान्जानिफ्राय बिबान एंगारबाय। बिथाङा इन्डियान नेशनेल कंग्रेस पार्टीनि प्रेसिडेन्ट सनिया गान्धीनिसिमबो बिबान एंगारनायनिबो लाइजाम हरदों। मोनथिनाय बादिब्ला कंग्रेस हान्जाखौ एंगारनानै बिथाङा सोनाब बेंगलनि ममता बेनार्जीनि दैदेननाय तृणमूल कंग्रेस गुसुङै TMCआव जयेन जाबाय होनना टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोरमायदों। नैथियाव दं थांनाय बावैसो सिगां 16 एप्रिल खालि गहपुर हालाम मेथ'कबारियाव रंजालि बैसागु मोसानानै फैनाय समाव साबा बर' लाइमोनफोरा हरखाबै गारिनि जाब्रबथायाव जिउ गोमानाय जाथायखौ लानानै मैया NLFB आफादा रादाब बिबुंसारनायनि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरज गाबो जाहाथे फंबाय बिनानावमोननि जुमाया सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनथों होनना इसोरनिसिम आरज गाबहरो। थामथियाव दं बैसागु बोथोराव लाइमोनफोरा जौ लोंनानै गारि सालायनाय आरो गारि सालायनायाव आयेन बायदियै सोलिनाय लोगोसे थांनाय गोदान बोसोराव फोसावनाय माखासे आयेनखौ फिन लाबोनानै साधारन सुबुंखौ रैखाथि होनो थाखाय मैया क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद जुथायै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जादों होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दं आसामाव गोबां आय खायदानि जिहाद बिग्रायारिफोर हाबफैखोमाना दं होनना निउ आसाम मुंनि TV चेनेलनिफ्राय मिथिनो हादों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बरपेटा आरो बङाइगावआव सं दाननानै 12 जन जिहादिफोरखौ हमनो हादों। बाथियाव दं रासियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुतिन बिथाङा नेट'खौ सिगिदों आरो दावहा नांनो थाखाय उदाङैनो जुजिनाय फोरमायदों होननानै नेट'खौ बुंदों होनना रिपाब्लिक भारत निउस रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामाला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। एसेनोसै गोजोन्थों।